माने उदालगुरियावबो थानो मोनखाला आरो बिथिं भैरबकुन्दआव आं दखान होनो मोनलिया होमबालाय आं सिखाव खावना जानोसै खिरलेनानै बेयावनो दानसै आं थांला आसामावथ' दोनलाबालाय आंखौ ओंखायनो लारामबायावनो खिरलेनसै आं बेयाव माने हिनजाव मानसिनि राज बि आरो किउ सेक्सनाव जों बेखौ केस होनाय जाबाय एमजे थैबानो बयबो थैफाजोबनांगौ बेबो नङा खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय नोंसोरजों सावरायनो आं माखासे भिडिअसफोर लानानै फैबावबाय दिनै जों गिबिसिनथारावहाय नैबे दुरान कापनि सायावहाय एसे सावरायलायनोसै नैथियावहाय जोङो एनिथिं एमजेनि माखासे जाथायखौ लानानै जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन थामथियावहाय सानु खेमफ्राइनि माखासे भिडिअ हगारनायनि सायाव जोङो फंनैसो बाथ्रा सावरायगोन जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन नैबे हा सेनानै लानायनि बेलायावहाय बाङालिफोरनि सासे यानिखि साथाम बिदा फंबाय ना बिथांमोननि सायावहाय माखासे केस रेजिस्टार जानायनि सायावबो जोङो भिडिअखौहाय खोनासंनानै लागोन बे समावहाय नोंथांमोना नैबे सावगारिखौ नायनानै लादो ना फुटबल मेट्स गुवाहाटीनि हुरुहुजाय स्टेडियामावहाय जागासिनो दङ दा थांनाय 1 तारिखआवहाय बडलेण्ड एफसिआ माने नर्थ इस्ट जोंहाय 6 गल जेनदों नाथाय बै समावहाय माबायदि पार्टी यानिकि माबायदि गेलेगिरिफोरखौहाय बादायारिफोरखौहाय बुथुमामोनथाय बेखौ जों बुंस'नो हाला आरो 1 तारिखआवहाय ओरैबायदि मानसि दङमोन बे हुरुहुजाय स्टेडियामावबो नाथाय जोंनि बर'फोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जादों आरोखि गलसेसो सुख'नो हायोब्लाबो एसे माने बुंथावनामोन आरोखि बेनिखायनो रागा जोंनानै माने फुटबलनि सोमोन्दै भिडिअ लाबोनाय जायाखैमोन रायजोफोर दा मैयानि अखानायै 6 तारिख ना 6 तारिखआवहाय आरोबाव बडलेण्ड एफसिआ FC 1 जोंहाय गेलेनायावहाय गल 3 देरहागारबाय नाथाय स्टेडियामावहाय मा होनो नायगिरिफ्रानो अनेक खम आरोखि दा जोंनि क'क्राझार बायदियाव बेफोरबायदि दुरान कापा फैयोब्ला जागायजेननायनिफ्राय जोबजासे मानसियानो एभेलेबेल ओरैबायदि मानसि जायो नाथाय गुवाहाटीयावहाय स्रिं स्र' मानसियानो गैया रायजोफोर जिखि जादोला गोजोननाय मोनदों माने थांनाय 6 तारिखआव जे दुरान कापा बडलेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट 1 जोंहाय देरहानो हाबाय गल 3 सोनाय जोङो नुनो मोनबाय जेरैहाय 6 तारिखआवहाय मारिदों बेबायदिनो बिथांमोना 50% मारिफिनबाय बिनि थाखाय गोजोननाय मोनबाय हलिचरन नार्जारी सार नोंथांनि दैदेननाय टीमनि थाखाय आङो माने कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय बे समावहाय खोनासंदो एनिथिं एमजेनि नखरनि काहानि ससे खोनासंग्रो जोंनियाव दायो माखासे केसनि आं पुलिसजोंबो रायलायदोंमोन दा बे केसखौ बोखारनो हाया जाहैदों उकिल लानानै थांनांगोन कर्टआव जिहेतु बेल नन बेलेबल मोनसे केस फैनानै दं आंनियावथ' आंनिखासै आरो आंनि बिमा बिफानि आइ आफानि नामाव फार्स्ट टाइम बिसोरो जोनोमाव कर्ट गानांगोन एबार आइ आफानि नामावबो फैदों आइ आफा केस जानानै दं दा बेखौ लानानै समजों लोगोसे नुलांगोन आंखौथ' केस होबाय आं सानदोंमोन मा आइ आफाखौलाय मानो होनांगौ जे जायगायाव आइ आफाया जेबोआनो मिथिया मा जादों मा जायाखै रायजोफोर जेब्लानाखि बिमा बिफाया गथ'खौ जोनोम होयो बै समावहाय मोस्रोम जोसि ना मोज्लाय जोसि खालामनानैहाय आलो आलोयै फिसाखौहाय फेदेरबोयो आरो एसे एनै रायलायनो रोङोब्ला स्कुलावहाय सोयो ना फरायनो थाखाय रोंथों होननानै सोयो फेदेरबाय फोलावबाय रोंबाय देरबाय लावबाय जुलि जाबाय न'खर फेमिलि जाखांबाय दानिया मा जाखो बे जोनोमगिरि बिमा बिफायानो मानो गिबि खेब फिसालानि थाखाय कर्टआवहाय केस होजाबाय अब्ला फिसाखौ फेदेरनायनि मा भेलु थाखो रायजोफोर दिनै सोरनि थाखाय एनिथिं एमजेनि बिमा बिफाया केस होजाखो खनसे नङा खननै नङा गले गले गोरोन्थि मावबाय एनिथिं एमजे ना दा एनिथिं एमजेआ गावनि बिमा बिफाखौनो दिनैहाय केस होजानायसिम मानो अबस्थायाव लाबोबाय अब्ला बेबायदि फिसाखौहाय मा बुंनांगौ दे रायजो राजा नोंथांमोना कमेन्टआव फिननाय हरब्लानो जाबाय मिथिबायना माब्लाबाबो बिदि जानो नाङा
दिनै बिमा बिफाया गावनि फिसानि थाखायनो केस होजानाय जोङो खोनानो मोनबाय। अब्ला नायदो बेसेबां दुखुनांथाव। फोरोंबाय, रोंबायबो, रोङाखै नङा रोंबायबो। बिमा बिफाखौहाय मा होनो बजबनानै लानो हानायनिबो बिहा गोहो दंसै आरो बियो गोरोंबो। थेवबो बियो रोंखा राखा जासेयावबो ओरैबायदि गोरोन्थि मावबोबाय बिमा बिफाखौहाय कर्टआव गाहोहैलायनाय अबस्थासिम लाबोनानै होफैनाय जोङो नुबाय। दा बेबायदि फिसाखौलाय माथो बुंनांगौ जाखो? बेनिफ्राय साबसिन फिसा आरो बहायथ' बुंबावनांगौ जाखो रायजोफोर? बेनो जोबथा दुखुनांथाव बिमा बिफानि थाखाय। आसरित ना? दा बेनिखायनो बुङो रायजो राजा नोंथांमोन, इउटुबार जानोब्ला लाजिनायखौबो लानो नाङा। इउटुबार जानोब्ला कन्ट्रलबो खालामनांगोन। इउटुबार जानोब्ला माब्लाबाबो गिनोबो नाङा। मिथिबाय? दिनै एनिथिं एमजिया गिदों नामा? लाजिदों नामा? बिथाङा लाजियाखै, गियाखै, जायखि जिखि बुङा कमेन्टखौ हजम खालामदों। नाथाय बेबायदि नङा, गासिबो मानसिया बेबायदि नङा। साफ्रोमबो इउटुबार सादो बेबायदि जागोन बे नङा। नाथाय सायख'नो रोंनांगोन, मोजां गाज्रिखौ सायख'नो रोंनांगोन। अब्लासो नोंथाङा मा होनो सौसिलांनो हागोन आरो नोंनि हास्थायनायखौ नोङो साक्सेसफुल खालामनो हागोन। बे समाव सासेबाव आरोबाव खोनासंबावदो सानु खेमफ्राया मा बुंदों। लोगोफोर नै लारम्बायावहाय नाम्बार 3 लिरबाय आरो ना, ओमफ्राय सोर सोर गेलेनो गोसो खिथाहरबानो जाबाय मा मा सिमां नुदों। एबारनिफ्राय थिर लिरनानै बेयावनो दानसै आं, थांला आसामावथ' दोनलाबालाय आंखौ। ओंखायनो लारम्बायावनो थिर लिरनोसै। बेयाव माने हिनजाव मानसिनि राससो सोलिखायो आरो ना लोगोफोर, हौवाफोरनि सोलिया बेयावहाय। माने जानला मेला भाइरेल खालामबा गावथार जाखायो बिनि मानसिफोरखौ आरो ना, हिनजावफोरखौहाय भाइरेल खालामोबा गावथार जानाय जाखायो। ओंखायनो बेयावनो थानोसै आरो आङो ना लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि पेमेन्टआव नांदों 16, ओमफ्राय 94 नांदों आरो लोगोफोर। ओमफ्राय गाबोननि पेमेन्टआव मा नांगोन जोंनिया खालि लारम्बाय आरो जुवाइल'सो ना? शिलं लिरनो गोसोबा शिलंबाबो जायो। बेस गेलेयो ना फरकेस गेलेयो। फरकेसाव 25,000 लोगोफोर, 10 थाखायाव 25,000 फरकेस नाङोबा। नैजि साफा दङ खासिया हिनजाव। बिथांजोआ आसामाव थानो हाला जाहैदों ना? आसामावहाय जेबो खामानि गैला। आं खोनानाय मथेब्ला सानु खेमफ्राया बे लारम्बायावनो जुलि जाखादोंमोन होननानै आङो खोनानो मोनदों। आरो सानु खेमफ्राया जोंनि बर' हारिनिफ्राय नङा, नाथाय ट्राइबेल दै। सानु खेमफ्राया ट्राइबेल। जोंबो सिगांहाय डिमापुरावनो दंखायोमोन नालाय, बै समाव खिजाने बिथांमोनाबो मा होनो बर'आनो खामोन आरो डिमासाफ्रा बर'आनोखा। दा जों खोनानाय मथेब्ला सानु खेमफ्राया बर'। दा बिथांजोआ लारम्बायाव थांनानै दंहैयो। लारम्बायावहाय टिकेट काउन्टारावहाय मा होनो नाम्बार फानग्रा जाहैदों रायजोफोर। दुनायनि गाधा लारम्बाय जायगाया, मिथिबाय दा? 2 नाम्बार खामानि मावग्रा। नाथाय सानु खेमफ्राया मा बुंदों? बे जायगायावहाय गोरोन्थि मावोब्ला मानसिखौहाय गावथारो बुथारो होननानैहाय। न' नेभार, गावथारा बुथाराबो। बे जायगाया गाज्रि खामानि मावग्रानि जायगाखा। सोरखौथ' थगायनो सानदों? नैबे फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनि मालिका लारोमबायलाबो गाग्लिनाय, रोमबायलाबो गाग्लिनाय, खेलारियातलाबो गाग्लिनाय, माख्रालाबो गाग्लिनानै फैनाय, सथुंगालाबो आङो गाग्लिनानै फैनाय। मिथिबायना? दा सानु खेमफ्राय जि खामानिखौ मोनदोंब्ला मोजाङै माव, जाहाथे आरोबाव भाइरेल ओंखारा। मानो होनोब्ला बे लारोमबायाव सानदेयावहाय बाजार जायो। मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन? सानदेयावहाय बे लारोमबायावहाय बाजार जायो। दुनायनि खैला जावग्राफ्रा बे लारोमबायावनो फैसा बुजायफैयो अनारफ्रा। मिथिबाय? खैला जावग्राफोरनि थाखाय। दा बे लारोमबाया मा बेसे गोजान? सानु खेमफ्राय बयबो मिथिखायो मेघालयआव ना? दा गुवाहाटीनिफ्राय थाङोब्ला नोंथांमोना लारोमबायसिम थाङोब्ला 177निफ्राय 78 किल'मिटार बियो। मिथिबाय? ओमफ्राय शिलंनिफ्राय आंनि आइडियावहाय 84 to 85 बो जाया बियो, 84 किल'मिटार बियो शिलंनिफ्राय लारोमबाया। आरो जवाइनिफ्राय 28निफ्राय 29। नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना गुगोल सार्चबो खालामनो हागोन। मिथिबाय? मानोना आङो गाग्लिनानै फैखानायखा बे लारोमबाय जायगायावहाय। मिथिबाय दा? बेनिखायनो सानु खेमफ्राया मिसा खोथाखौ दाबुं। मिथिगौ जोङो। दा लारोमबायाव थानाय मानसिफ्रा सानु खेमफ्रायनि दारैनो बयजोंबो दिन्थिजाजोबनो हासिगौ। मिथिबाय? मानोना हाजार
हाजार बर'फोर दङ बे लारोंबायावहाय बर' हिनजावफोरबो दङ दै मिथिबाय दा गोबां बर' हिनजावफोर दङ बिजनेस खालामग्रा गाज्रिनि बिजनेस नङा अमा बेफारि मैगं बेफारि आरो बायदि बायदि रोखोमनि बेफारि खालामग्रा बे लारोंबायावहाय दङ रायजो राजा नोंथांमोन मिथिबाय ओरैबायदि बर'फोर दङ दा बेयावहाय सानु खेमफ्राया दंहैयो मिथिबाय दा बेखायनो आं बुंदों भाइरेलखौ खालामनानै दालासै मोजां खामानि मोनदोंब्ला टिकेट काउन्टाराव जिरायनानै टिकेट फाननो खाबु मोनदोंब्ला फान नो प्रब्लेम मानोना बे लारोंबायावहाय 24 आवार मिथिबाय दा जुवा सोलियो थिर खेला सोलियो दाइसा सोलियो बेखौ आं क्लियारलि नोंथांमोनहाय फिननाय होना होगौ मिथिबाय बे समाव खोनासंदो क'क्राझार सहरावहाय नांजाबनाय हानि बेलायावहाय माखासे माने नन ट्राइबेलफ्रा ट्राइबेलनि हाखौहाय सेनानै लानोहाय सेस्था खालामनाय थांनाय बोसोरनैनिफ्रायनो दिनै मा बुंदों नोंथांमोना खोनासंदो दाख्लैनिफ्राय जोंनि पाथरघाटआव थानाय बाथौ ब्रह्म आरो केथलिक वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोङो जे हाखौ गभर्नमेन्टनिफ्राय बिदोंमोन बे गभर्नमेन्टनिफ्राय बिनायखौ हाखौ सासे बेक्तिया नन ट्राइबेल मानसिया बेखौ आननेसेसारि केस होनानै दोननानै जोंखौ खामानि मावनो होआखै जोंखौ जेबो सुबिदा होआखै आरो 2 बोसोरनिफ्राय जों बेखौ नांबाय थादों अलरेडि बेवहाय जों ट्राइबेल सुंग्रा एखे दागखौनो ट्राइबेल सुंग्रा मोनखांखाबाय खिन्थु जोंनि माखासे संगठनफ्रा मोनाखै बिनि थाखाय दाखालि जों जेला बेखौ जोङो बियो आरो बिनि सायावनो बियो उल्थायै बे जायगाखौ दखल खालामनानै बाउन्डारि वाल हैदोंमोन बेखौ जों होबथादोंमोन नाथाय जों गोबां नारा नाथा जालायनानै दा पुलिसा बेखौ हस्टेबो खालामदों नाथाय बे आरो बे जोंखौ केस होबावदोंमोन बे केस होदों बे केसनि एगेन्स्टै जों काउन्टार केस होबाय मानो होनबा बे आननेसेसारि बे 666 खुनु माने बेबायदि बिबाद गैया माने डिसपुटेड लेन्ड नङा बियो बेखौ डिसपुटेड लेन्ड होननानै देखायनानै बियो गावनि दाग नाम्बारा आलदा थासेयावबो जोंनि बे दागखौ 666खौ बियो अकुपाइड खालामनो नाजादों नाथाय बियो गुबुनजोंसो नांनांगौमोन नाथाय जोंनि हाखौ खालि नुनानै गभर्नमेन्टनि हा खालि नुनानै बे भुमाफियाखाय बे खायदाखौ रोंगौ बेखायनो बे खायदाजों बेखौ लानो सेस्था खालामदोंमोन नाथाय जों बेखौ गोबां नोजोर आरो नाजानायनि गेजेरजों दिनै जों जोङो बिथांखौ बेखौ जोङो बे सन्दनपाल सजनपाल आरो रन्जनपालखौ जों केस होदों आरो बे केसा दिनै रेजिस्टार जाबाय आन्डार एट्रसिटिस प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट आन्डार सेक्सन 113 आरो 1 नि पि आरो किउ सेक्सनाव जों बेखौ केस होनाय जाबाय जे अति माने शीघ्र बेखौ जाजमेन्ट जोंनो होगोन आरो बे मानसिया दसि हिसाबै जोङो बेखौ एरेस्ट खालामनायनि थाखाय जोङो दाबि खालामदों मानो होनबा बेयो जोंखौ गोबां हेरेसमेन्ट होनायनि गेजेरजों जोङो बादा खालामजादों आरो जोंनि ट्राइबेल एरियायाव जोंनि 6 सिड्युल हायाव बेहा खुनु राइट गैयामोन आरो बियो गावनि हा होननानै बुंदोंब्ला बे गावनि हाखौ सार्कोल अफिसार मण्डलफ्रानो बिसोरनो खोन्थाना होखाबाय बेनो जोबनायाव आं बेखौल' बुंनो सानबाय दे रायजोफोर ट्राइबेलफोरनि हाखौ सेग्रा सन्जय पाल बिदा फंबायफोरखौहाय मानो आयेन मथे साजा होनांगौ मानोना ट्राइबेलावहाय नन ट्राइबेलफ्रा हा आवग्रिनोबो मोना लानोबो मोना बेयो आयेन मथे खारखागोन दा बेनिखायनो जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफोरजों लोगोसे आरो बर'नि माखासे मावथिफोरखौहाय गोबांथार एरेस्टमेन्ट खालामबाय बिसोर 3 बिदा फंबायफ्रा ना बेनिखायनो बे 3 बाङालि बिदा फंबायफोरखौहाय केस होनांगौ आरो बिसोरखौहाय हास्ति होनांगौ रायजोफोर मिथिबाय आयेन मथे आं बेखौनो लुबैयो स' गोजोनथोंसै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि